नेपाल हादरनिफ्राय डिप्लोमा खालामनो फैनाय सास्नि बर' हारिनि फरायसाफोरखौ मदद आरो थुलुंगाखां होदों सीएम प्रमद बर'आ। आसामनि गुवाहाटी डाउनटाउन इउनिभार्सिटियाव नेपाल हादरनिफ्राय डिप्लोमा कोर्स खालामनो फैनाय बर' हारिनि फरायसाफोरखौ मदद आरो थुलुंगाखां होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। गुवाहाटी डाउनटाउन इउनिभार्सिटियाव डिप्लोमा कोर्स खालामनो फैनाय सास्नि बर' एबा मेसि हारिनि फरायसाफोरखौ आबुङै मदद खालामदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि मदद आरो थुलुंगाखां होनायजों नेपाल हादरनि सास्नि फरायसाफोरा 3 बोसोरनि डिप्लोमा कोर्सखौ फोजोबनानै न' फारसे थांफिननाय सिगां थांनाय हरनि समाव सीएम प्रमद बर'खौ लोगो हमो आरो जथायै सावरायो। बिथांमोना गावसोरनि 3 बोसोरनि सोलोंथाइ लानाय समाव बिजाबनि गोनांथि जानाय हस्टेलाव थानाय जानाय लोंनाय बायदिखौ आबुङै मदद आरो थुलुंगाखां होनायनि थाखाय साबायखर बावो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि मदद आरो थुलुंगाखां होनायजों गावसोरनि सोलोंथाइ लानायखौ फोजोबनो हानाय आरो थांखिसिम सौहैनो लामा दिन्थिनानै होनायखौ फोरमायस'हायै खुसिजों साबायखर बावो। मख'नो नांगोनदि नेपाल हादरनि सास्नि फरायसाफोर फारियै सुदीक्षा मेसे, मनिका मेसे, विनोद मेसे, सुनीता मेसे, सुरोज मेसे, सुस्मिता मेसे आरो ममता मेसे बिथांमोनहा सीएम प्रमद बर'नि मदद आरो थुलुंगाखां होनायजों डिप्लोमा कोर्सखौ आबुङै खालामनो हायो। मेरा नाम मनिका मेसे, मैं यहाँ पे मेडिकल लैबोरेटरी टेक्नीशियन पढ़ने के लिए आया था। और उसके बाद जो प्रमोद बर'आ ने वो चीफ प्रमोद बर'आ से हमारे लिए किया, वो हम लाइफ टाइम वो हमें भूल नहीं सकता है। वो हम बहुत थैंकफुल है उसके लिए, हमारे चीफ सर प्रमोद बर'आ। और अभी जाके इंटर्नशिप करेगा और उसके बाद लाइसेंस के लिए जॉब निकालेगा लाइसेंस। नमस्ते, माय नेम इज़ विनोद मेचे। इधर आके बहुत सीखने को मिला है, लाइक नेचुरल वगैरह, पीपल, इंसान वगैरह सब अच्छा से जानने के लिए मिला है। सो अभी लास्ट ईयर है, ये कंप्लीट हो गया है। सो आज हम लोग जाने वाला था, इसलिए एक बार चीफ सर को मिलके जाएगा बोल के सोच के आया था। हाँ, मिला है। क्या डिस्कस हुआ है? डिस्कस ऐसा हुआ है, बट एजुकेशन क्या करेगा जाके, किधर करेगा, नेपाल में ना इंडिया में।